खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा जोंनि नैबे आसामनि एमएलए नि इलेक्शना जोबखांनायनि उनाव जोंनि नैबे बिटिसि सरकारनिफ्राय मा डिपार्टमेन्टनिफ्राय बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैनो थांगासिनो दं आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा दाख्लैबावसो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जोंहा एप्लाइ खालामना जोबनानै थांबाय जायनि जोंहा रिटन एग्जाम जानांगौ दङ दा बियो माब्ला जानो हागौ इलेक्शननि उनाव आं बेफोरनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय नोंथांमोना खौरां बिजोङाव खोनाबाय थादों जानो हागौ नैबे बिपिएफ दोलोनि माखासे लिडारफोरा बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होगासिनो दङ जेनेबा बिथांमोना सोरबा बुङो 10,000 सो साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन सोरबा बुङो 5,000 दा जिखियानो जाया मानो बिथांमोना दायो 5,000 आनो जा 10,000 साख्रियानो जा नोंथांमोननिसिम दायो गोबां रादायखौ होगासिनो दं आरो दा बेनिखायनो बे 5,000 आनो जा 10,000 आनो जा बेबादि साख्रि ओंखारना फैमारगोन ना फैमारा जोंनि नैबे बिटिसि सरकारनिफ्राय दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे दाख्लैबावैसो जा जोंहा एप्लाइ खालामनाया जोबनानै थांबाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि दा बिनि रिटन एग्जामा इलेक्शननि उनावथ' जागोन नाथायबा थाब जानाय नङा इलेक्शना एसे जोबखांगोन जेनेबा मेनि 4 तारिखआवसो रिजाल्टखौ होगोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननि बे एग्जामा जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर बे मासावसो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया दा बुंनो थाङोबा बारा गोबाव सम गैला मास मोनथाम मास मोनब्रैनि गेजेरावनो जोंहा रिटन एग्जामा जानो थांगासिनो दङ फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दाख्लैबावै एप्लाइ खालामना दोनबाय नोंथांमोना गासिबो गोसो होनानै फरायबाय थाखादो कम्पिटिसनाथ' एसे हायानो जाखागोन मानो होनोबा जोंहा भेकेन्सिया जोबोद खम आंथ' बेसां आसाखौनो लायाखैमोन भेकेन्सिया बुरजा फैगोन होननानैसो आं एसे आसाखौ लादोंमोन इसेबां खम नैबे फरेस्टारनाबो बिनिफ्राय फरेस्ट गार्डनियाबो दा बेनिखायनो मोननैजों दाजाबनानै जेनेबा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड मोननैजों दाजाबनानै 500 नि बारा थांगोन आं बेबादि आसाखौ लादोंमोन नाथायबा मा जाहोननि थाखाय इसेबां साख्रिनि खम भेकेन्सि बिथांमोना दिहुनखो बिटिसि सरकार दा बेसो मोनसे साननो गोनां बाथ्रा मानो होनोबा जोंनि नैबे बिटिसिआव गोबाङानो माने जुनारफोरजों आघात खालामजागासिनो दं माने जुनारफोरजों होननानै बुंनो थाङोबा नैबे मैदेर बायदिसिना जुनारफोरजों जेरै गोबां मानसिफ्रानो खस्थ' मोनबाय न' सिफाय जाबाय बायदिसिना जाबाय दा बेफोरखौ प्रटेक्सन खालामनो थाखायथ' फरेस्टार 1 जोंनो फरेस्ट गार्ड नांगौ दा बेखायनो मानि थाखाय भेकेन्सि खम लाबोगोन दा बेखौ हमनो हाला ना बिथांमोना उनावसो लाबोगोन दा बेखौबो जेबो बुंनो हाला दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गासिबो रेडि थाबानो जाबाय एग्जामा मास मोनथाम मास मोनब्रैनि उनावनो जानो थांगासिनो दं रिटन एग्जामा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय फैदो नैबे बिटिसिनि जा जोंहा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड गोबां साख्रिनि भेकेन्सि फैनांगौ दङ 5,000 सोरबा बुङो सोरबा 10,000 बुङो दा बेबादि साख्रिनि भेकेन्सि फैगोन होननानै बुङो आरो दा जिखियानो जाया मानो बिथांमोनहा रादाय नोंथांमोननिसिम होखादों इलेक्शननि एमसिसि नांनायनि सिगाङावनो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों जे बिटिसि सरकारनिफ्राय गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै नैबे आसामनि एमएलए इलेक्शना जोबनाय लोगो लोगो जोङो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ जोङो होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों जेला बिथांमोना बे रादायखौ बिथांमोना फुलफिल खालामनांगोन बिथांमोना मावफुंनो नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो जायफोर थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय रेडि जानानै दङ फरायखाबानो जाबाय एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना होखानांगोनखा इलेक्शन जोबखांनायनि उनावनो दा बेखौ नोंथांमोना गासिबो गोसोआवबो लानांगोन नोंथांमोना माने ससियेल मिडियाआवबो गावबागावनि बाथ्राखौ नोंथांमोना लाखिनो नांगोन सरकारखौ नोंथांमोना सोंखारिनांगोन जुदि बिथांमोना इलेक्शननि उनाव थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना होआबा नैबे बिटिसि सरकारा दा बिनिफ्राय बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन दा बिथांमोना बुंदों सोरबा 5,000 सोरबा 10,000 होनदों दा इसेबां बुरजाखौथ' नोंथांमोना साननानै लानो नाङा बेलेग बेलेग भेकेन्सि बेहाय थानो हागौ खोमा जिखियानो जाया मानो नैबे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड बेसो मोननैजों दाजाबनानै जायखिजाया 5,000 नि खाथियावथ' साख्रिनि भेकेन्सिया जाहैनांगोन अब्लासो बे गनायथावना जागोन मानो होनोबा थांनाय 5 इयार्सआवबो जेनेबा प्रमद बर' खुंथाय समावबोथ' बिथांमोना थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ होलांनो हायाखै नोंथांमोना बेखौ मिथिखादों दा बेनिखायनो साख्रिनि भेकेन्सिया 5 बोसोर सिगांनिफ्रायनो माने लांदां जानानै दंखायो दा बे साख्रिनि भेकेन्सिया जोङो बुंनो थाङोबा थार्ड ग्रेडआनो जा फोर्थ ग्रेडआनो जा नैबे हाग्रा माबा प्रमद बर' बिथाङा दैदेननाय समाव जोंहा जा रिटन एग्जाम जानानै थांदोंमोन फोर्थ ग्रेडनिया जोंहा इन्टारभिउ जानानै थांदोंमोन बेहाय जोंहा भेकेन्सिया बेसेबां दंमोनथाय 500 नि एसे बारामोन नामाथाय फोर्थ ग्रेडनिया आं एसेबां गोसोआव गैजोबला दा बेनिफ्राय थार्ड ग्रेडनियाबो थिग बेबादिनो माने 900 बेसेबांबा बेबादि जोंहा साख्रिनि भेकेन्सिया टटेल दाजाबा दङमोन आरो नन टेकनिकेल बेनिफ्राय जोंहा थार्ड ग्रेडनि आरो माखासे भेकेन्सि बेबादि दंमोन आरो
दा बेखौ दाजाबोबाथ' जोङो प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो 900 बेबादि थाखोनि भेकेन्सि एडभार्टाइजमेन्टथ' बिथांमोना होलांदोंमोन दा बेनिफ्राय प्रग्रेडनिखौबो बिथांमोना माबाखौ होलांदोंमोन एडभार्टाइजमेन्ट होनानै इन्टारभिउ बिथांमोना लालांदोंमोन नाथायबा साख्रिखौ होलांनो हायाखै दा बेफोर साख्रिखौ जुदि नैबे हाग्रामा महिलार बिथांनि सरकारा दाननानै केन्सेल खालामनानै जुदि बिथांमोना गोदानै साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट होयोबा जुदि होयोबासो दै गोदानै साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ बिथांमोना होयोबा बेहाय 900 बेबादिबाथ' जोबोद खम साख्रिनि भेकेन्सिया जाहैगोन बिथांमोना खमैबाबो 5000नि खाथियाव थार्ड आरो फोर्थ ग्रेडजों मिलायनानै साख्रिनि भेकेन्सिखौ होनांगोन अब्लासो बेयो गनायथावना जाहैगोन आरो थांनाय 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो साख्रिनि भेकेन्सिया गोबां लांदां जाना दं थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिया आरो दा बोसोरफ्रोमबो लांदां जाबाय थायो नोंथांमोनाथ' मिथिखायो गोबाङानो रिटायारमेन्ट जायो बायदि जायो आरो मेन पावारा जोबोद खम जाना दं होननानै बिटिसि सरकाराबो बेखौ बुंगासिनो दं दा बेनिखायनो बुंनो थाङोबा 5000नि खाथियाव थाहैनांगोन नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि माबाया भेकेन्सिया टटेल भेकेन्सिया इलेक्सननि उनाव जुदि ओंखारोबा बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सि ओंखारनांगोन जुदि 500 1000नि बिथोराव थायोबा जोबोद लासिं होननानै बेखौ बुंनो नांगोन लाइमोनफ्रा थगायजानाय जागोन बे आरो बाथ्राया आंनि बुंनाया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक नैबे क्लास 8 पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन फोर्थ ग्रेडनि थाखाय नोंथांमोना जिखिनि जाया माने क्लास 8 निफ्राय क्लास 8 सिम जायफोर नोंथांमोना पास जानानै फरायनानै दङ नोंथांमोनानो साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड थार्ड ग्रेडनि थाखाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि मेट्रिक पास ड्राइभिं लाइसेन्स थानाय नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामजोबनो हागोन आरो ग्रेजुवेसन थानाय ग्रेजुवेसन उइथ कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोननि थाखाय गासैबो साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैजोबगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो रेडि थाबानो जाबाय जुदि बिथांमोना गावसोर होनाय नैबे रादाय जा होदों बिथांमोना बेखौ जुदि मावफुङोबा बिटिसि सरकारनिफ्राय इलेक्सननि उनावनो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिया जोंहा फैनो थांगासिनो दं दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय रिटर्न एग्जामा देग्लाय बोसोराव जायाबो जानो हागौ नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनिया इलेक्सननि उनाव फैबाबो एडभार्टाइजमेन्टआ बे फैगोन बोसोरफ्रावसो रिटर्न एग्जामा जानायनि चान्स दङ मानो होनोबा जोंनि नैबे आसामावनो जा बिटिसियावनो जा जेरावबो नोंथांमोना मिथिखागौ बोसोर गुरायलांलायो अब्लाबो जोंनि नैबे साख्रिनि आपडेटफ्रानो फैनो नागिरा माने एडभार्टाइजमेन्टखौ होगोन एप्लाइ खालामना दोनगोन बिनि उनाव रिटर्न एग्जाम माला लागोन खबर जेबो गैया बेबायदि जोंहा जायो दा बेनिखायनो बोसोरसेखौथ' नोंथांमोना लाखानांगोन आरो समखौ बे इन्टारभिउ जानाय रिटर्न एग्जाम जानाय बायदिखौ आरो दा जेखियानो जाया माने इलेक्सननि उनाव जोंहा साख्रिया फैनो थांगासिनो दं आरो बिनिफ्राय नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जाय जोंहा प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव माने जाजोबदोंमोन रिटर्न एग्जामा जानानै थांजोबदोंमोन जोंहा रिजाल्टखौबो बिथांमोना होबायमोन ग्रेजुवेट लेभेलनिखौ हायार सेकेन्डारि लेभेलनिखौ बिथांमोना होआखै फोर्थ ग्रेडनिखौ बिथांमोना इन्टारभिउ लानानै दोनबाय बिनि साख्रिखौ बिथांमोना होलांनो हायासै दा बेखौ नैबे हाग्रामा महिलार बिथांनि सरकार दिनैसिमाव दानथ'वाखै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों दा बिथांमोना ल' अफिसारनि सायाव माने दायो दायथ' होबाय जाहैबाय दा बिथांमोना बेखौ बोरै मा खालामनानै दाननो नागिरदों दानो ना मायो दा बेखौ जेबो बुंनो हाला नाथायबा बेयो दानथावना नङा लाइमोनफोरनिजों लाइफजोंथ' बेबादि गेलेथावना बेबोथ' जिनिस नङा जाहैबाय मानो होनोबा बेहाय लाइमोनफ्रा गोबां गावबागावनि टाइमखौ होबाय गोबां खस्थ' खालामनानै रिटर्न एग्जामखौ बेसाराफोर होबाय दा बेखौ जुदि सरकारा सोलायनानै जुदि दानलु दानला खालामोबा एसे अयनाय जायो आरो दा बेनिखायनो बोरै खालामनानै सरकारा जुदि दानोबा बोरै बिथांमोना दानगोन दा बेखौबो बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानै साख्रिखौ दाननांगोन नाथायबा बेबायदिनो गोमालांहैबा हले जोबोद लासिंसिं जागोन आरो आजिखालिनि जुगाव रावबो लाइमोनफ्रा सिरि थानाय नङा आजिखालि नोंथांमोना गासिबो नुखाजोब्बाय ससियेल मिडियाखौ माबायदि मानसिफ्रा बाहायो दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानो नांला बिटिसि सरकारा जा बिथांमोना रादाय होदों बेखौ बिथांमोना इलेक्सननि उनाव मावफुंनांगोन अब्लासो बिथांमोना गावसिनि रादाय होनायाव गसंथागोन नङाबा नोंथांमोना गासिबो गावबागावनि बाथ्राखौ लाखिलायबानो जाबाय ससियेल मिडियाआव सोंखारिबानो जाबाय सरकारखौ आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय साख्रिनि भेकेन्सिया बुरजा फैगोन मानो होनोबा नोंथांमोना खोनाबाय थादों जानो हागौ बिथांमोना सरकारनि मानसिफ्रानो बुंबाय थादों मेन पावारनि जोबोद गोनांथि जानानै दङ जोबोद खम जाबाय बिटिसिआव बिथांमोना बुंदों बबेबा इडुकेसन डिपार्टमेन्टआवनो 500 600 थार्ड ग्रेड प्रग्रेडनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दंमोन आरो जोंनि नैबे बिटिसिआवथ' गासै दायो 39 40 बेबायदि डिपार्टमेन्ट दङ दा मोनसे डिपार्टमेन्टआवनो जुदि 500 600 बेबायदि थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङबा अब्ला नोंथांमोना सानना नायदो 39 40 डिपार्टमेन्टआव बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सिया थार्ड ग्रेड आरो प्रग्रेडनि थाखाय लांदां जानानै थानो हागौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना गोसो होनानै फरायखादो कम्पिटिसनाथ' एसे हाइ जाखागोन गासिबो नोंथांमोना मोजाङै दानिफ्रायनो स्टार्ट खालामखाबानो जाबाय इलेक्सनाव नोंथांमोना एसेबां थान्दा लाबाय थानो नाङा इलेक्सनाथ' दिनैनो लास्ट खोमा केम्पेनिंआ 9 थारिखआव जोंहा भट होनाय बिनि उनाव 4 थारिखआव जोंहा रिजाल्ट दा बेनिखायनो इलेक्सनाव नोंथांमोना ओरैनो इसेबां सम थाङोना जायफोर नोंथांमोना फरायसाफोर जायफोर नोंथांमोना साख्रि नागिरबाय थादों नोंथांमोना गोसो होनानै दानिफ्रायनो फरायखाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय एसे उनाव साख्रिनि जेब्ला एडभार्टाइजमेन्टआ फैगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामदो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों